लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय साइकेल हानजा सुरनाय सानजा गुफुर दख'रा एबसुआ गु आरो 10 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै गामि गामि साइकेल हानजा सुरदों। बेखौनो भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै सापर्ट खालामदो। जय बर' हारि साइकेल हानजा सुरनायनिफोरनो दै होनो नै जों जिरायना दङ। 1 टाइम गिलासाव दैफोरखौबो लुखाजोब्बाय। सान्दुं गोसाखाय दैखौ गांगोन साननानै नै बुरजा लुना दोनखाबाय। लोंफैद' दैया लोंफैद'। बड'फाना बर'नि बिफा दान्दिसे आज्रोम जिरायनाय गैयै खबसे ओंखाम जानो सम गैयै नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो बर' हारिनो दिनै नङाब्ला सिनायथि गोमाबायमोन हारिया गोदो उन्दुहाबना थाबायमोन आन्दायना बड'फाना खांनायनि लामा गेजेराव अबथिरा नोंनि जिउ गोमानाया जोंनि गोरबोआव जोबनो रोङै दुखु गालांबाय थालांबाय नोंनि मुङा अलंबार नानै दान्दिसे साया माया मोदाय महर
tulungga bodoh kana boroni bipa jari nani boroni angge boragari gamia jenamanan jago dimani gerdekai harayoi mele mayar keseye nenggi ose bodoh pisah bodoh pana boroni bipa Đây mà đấy. Sao mà đi? Không, sao phải đi? Đây.